साब्रै गाहामनि थफ्ला नालाय दोनबाय थाबाथाय एकदम बोरबा मोनोना खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबान ब्लग टिउसनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय माजे जे फगवानाय महरला सोनाफोर दामुगै बेनिफ्राय एकदम फिसाफोर सिखारियावनो आङो फुङावनो सिखारनानै सोनाफोर मोखां दोखां सुनानैहाय जि जोम सुखांबाय आरोना ओमफ्रायसो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय स' दिनैबो शेयार खालामनांगौ बहुद दं आंहा नोंथांमोनजों नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय फुरायै ब्लग्सखौहाय आरो आं बेनि आगोलाव मोनसे भिडिअ हगारदों आरोना हाजिबना थांबायना बेखौथ' आं नोंथांमोनजों शेयार खालामखाबायानो स' आंहा दुखुनि समय उदासिनि समय अब्लाबो उफाय गैया खामानियाथ' खामानि नङा होमबा सोनाफोर स' नायलांबाय थादों जेब्ला आं मा देखायलांनो हायो दिनैहाय बारा गैया जियाबो आं बारा जमा थानो होखायाखै दिनै जिखौ दिनावनो सुखादों नालाय सोनाफोर ओमफ्राय एसे एनै गानसिरा खनसे खननै गाननायबाबो दोननो बायोना खुनानै बिथाङा थांबाय आरो माथोखौ खनस्रांना दोनसै आरोना फिसाजोनि एसे एनै दं आरोना लामनानै लागासै सोनाफोर मा होनो बहाथो दिनैनिफ्राय आरो सुनो मोनलाना बिथांनि जिखौ बिदिनो लास्ट होननानै बुंजासै आरो गानस्रायानो गालांनाय लामायग्रोनोसै आङो ओमफ्राय जेब्ला बिथाङा बिदि गोबाव जानानै थाङो आरोना स' फुरा रुमानो बिथां मोनजोबो जोङो फेमिलियानो बिदि मोनो आरोना जोंना बिफाखौ नुसि मोनो बिसोरबो आंबो नुसि मोनो ओंखायनो आलनाफोरा जेब्ला बे फैयो अब्ला बेनो एक्सट्रा जायगा होखायोना आङो जि जोमा मिक्स जालाबायबाथाय नागिरना मोना ओमफ्राय दा थांबाय नालाय चेन्ज खालामसैलाय आरोना गोसोफ्रा एसे थाबैनो मोजां मोनफिननायनि माने जेबो नङा दे बिदि मोनफिननायनि आरोना सोनाफोर स' आं माबार सेट खालामनानै लागोनसै बिथांनि जिफोरखौ खनस्रां दोननानै आरोना माखौबा लांबाय माखौबा गालांबाय मानसियानो थांबायबा बिथांनि जिखौलाय बोरैथो सोलायाव दोनबाय थानो नङा होमबा दोनबाय थाबाथाय एकदम बोरबा मोनोना आरो गफं गफा जानानै थायो स्कुलबो गैथ'ला नालाय फिसालानि इउनिफर्मफोरखौबो सोनानै दोनखानोसै आरोना गद्रेजाव सोथ'नोसै गफं गफा जानानै थायोना बिरादनो एटाइसि बोरियाव सोस्रांनानै दोनसै आरोना बिथांनि जेकेटफोरखौहाय दंखायो नालाय बेखौ गालांबाय खाखि ड्रेस बिथांनि नों थाखो दे सिङावनो आंबो गोजा खालाम ओंखायनो जेकेट बोरायखौहाबो सोनानै दोननोसै बिथाङाबो थांबाय जोंबो थाला होननाय बायदि सोनाफोर नै पेकिं खालामनानै लानोसै आङो गथ' गथायनि जिफोरखौ आरोना जोंबो थांलाबायनोसै जोंबो थाला फिसालानाबो स्कुल बन्द मोनखाबाय नङा होमबा ओमफ्राय स्कुल बन्द मोननायाव एसे बिफाजों फ्रि थानो गोसो जाबावदोंमोन बोजों थांनो बाट गैला स्कुल बन्द मोननायजों बे थांनायजों आरोना स' एरैनो पेकिं खालामनानै लानोसै आंबो बहा थांगोन थांलाबायगोन आरोना जोंबो फिसाजोजों आंजोंनिया जाबाय आरोना नै फिसाजोना जा बुरजा जाखायो ओमफ्राय आंना एसेल' ब्लाउस गांसे गांनैल' आरोना ओमफ्राय एबारना फिसालानि खम जारला ओमफ्राय सनाफोर थोफ्लायाथ' जाबाय ओमफ्राय बे रायखस कम्बलखौबोलाय मानो थोबाव नङा होमबा गरमाबो एसे जाबाय आरो जोमफाग्रा बिथाङाबो थांबाय ओंखायनो एकदम खन्दा खन्दी खन्नानै आरोना सनाफोर आङो माने दाना जोमनो हालाना गरम मोनबाय बोथोरा एसे आरो आं हारसिं बे कम्बलखौ जोमनो उसुबिदा मोनो नोंथांमोना मिन्थिखायो उन्दैफ्राबो जोमा ओमफ्राय ओंखायनो आङो एकदम फल्ड खालामनानैहाय बे बुस्थुखौ पेकिं खालामनानै दोनबाय आरोना नांला माने आंनो गोलोमनायाव बेखौ हाला आङो हारसिङै खावसे गलांफिननायाव अबस्था जाफिनगोन नालाय सनाफोर ओंखायनो खनस्रांनानै दोनबाय आरोना आङो ओमफ्राय सनाफोर ओंख्रिखौबो ओरै हेभि जाला आरोना नै फान्थावल' एवबाय मैया लकेल लानानै फैनाया ओमफ्राय ओंखाम मोनबाय ओमफ्राय नैबे मैयानि आग्लायनाय जोगोनारखौ आराम फुदुंफिनबाय आरोना
थाबथां सिगां जानानैहाय बहा ओंखारलांलाबायनोसै आरोना सनाफोर एसे महलखौ चेन्ज खालामनोसै दिमागफ्रा माइन्डफोरखौ एसे फ्रेश जालाबायनोसै आरोना ओंखामबो जानानै लानोसै सनाफोर माथो थाबाय थाबावनो जोङो ना गैला जोंहा ओंखाम जाग्रा लोगोआ थांबायना बाबा बेदरफोर रोगाना होग्राया थांबाय आरोना बिथाङा थानायबाथ' बेदरसो रोगासिगौमोन खोमा गोसोखाङै थादोलाय बिथां थाबा बिदि जागौमोन बिथां थाबा बिदि रोगागौमोन होनलायनाय जेबो नंला जानोसै बहाथो मोनबाय थानो ना बाबाखौलाय जोंनि थाखायनो बाबाया खस्थ' खालामगासिनो दङ मिथिदोंना थ' नोङो जास्ट मोजांल' फरायनांगौ बास होमबानो बाबानि बाहेरायाव थानाया साक्सेसफुल जागोन आरोना मिथिबाय बाबा बाबाखौ किसकि नङाबा बाबायालाय मा टेनसन बाबायाथ' न'आव फैनानैबो थाफैनो हायो दा नोंनि थाखायसो बाबाया जोंनि थाखायसो बाबाया खस्थ' खालामगासिनो दङ सानासुरिबो फिसालाया लाना फैदों एसे जाफानोसै बेखौबो आरोना फान्थाव एवनाय जोगोनार बाथोन सानासुर फाजा जानानै लाखौसो जोंनाबो मिरामिसखौलाय मा जाखाबाय थाबा नङा होमबा मिरामिसानो गोथाव बुंनो थाङोबा फिसाजोआ बेजों लागाजों बाहेरायाव दंफैयो माबा जानानै लानोसै आङो जाखां लोंखां 1 घन्टासो रेस्ट लाबाय आरोना सनाफोर बेनिफ्राय जों रेडि जाबाय थब्लाथ' जुखाजोब्बायानोसै नालाय नै दा बुंसै नैबे जाबाय ओंख्रि एसे एनै मैगं आग्लायनाय एनै ओमफ्राय बिदि सियाराव थिखांनानै खोबनानै दोनजोब्बाय आरोना आङो जाहाथे फैस्लाबनानै बिसिनाखौ एकदम चेन्ज खालामनो हायो उन्दैजों बिराद दिगदार जायोना नङाबा फुरा बिदि जानानै थांसै आरो मा खालामनो न'आनो जायगा दाबनै दाबथाम नालाय ओंखायनो उरायथ'नोसैलाय बन्द'खाया आरोना सनाफोर साब्रै गाहामनि थफ्ला नालाय लुन जायो बेबायदिनो जोंनो बिमा फिसा साथामखा आरो इयो मावग्रानि खनसेनो ज' आरोना खुनु एक्सट्रा गैलाया ओमफ्राय दे माथो होनबावनो ओंखारलांसै जोङो नांगौ समावथ' आंनि खाफालाव रिक्सा गैया नालाय सनाफोर बेस्रा फिसालाया ओइनै रिक्सा लेंनानै लाबोगौ आरोना साइकेलजों थांलायलायनानै थफ्ला लायनोसै आरोना रेडि फिसालाया देरनायखायसो आंना रिक्साखौ एकदम आराम लाबोनो हाबाय आरोना बाबा बबाव जाया बे दुखाना बेनि सिटजों थांनानै खरमथलायावसो खरमथलानिफ्राय साइकेलजों रिक्सा लागायलायनानै फैनो हाबाय आंना देरहांबाय नालाय सनाफोर जोङो थांग्रोनोसै ओमफ्राय आङो भिडिअखौबो दोनथ'नोसै बहा थांगोन आपडेट होबाय थागोन आरोना नोंथांमोननोहाय दिनैनिया ओमफ्राय आंना फुंनि लिटार बेटारखौनो आं दा बुंनो शेयार खालामबाय आरोना नै ओमफ्राय रिक्सासो जाखाबाय जोंना थफ्ला मानसि जायफोरा बेखिनि भिडिअखौनो फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आरोना सनाफोर आं थेंक इउ सो माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय